गुड मर्निं लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोनजों फंसे खोथा शेयार खालामनो नागिरदों आरोना। बेनो जाबाय फेसबुक पेजनि सोमोन्दै रायज्लायनो नागिरदों आरोना। खानायफोरखौ दानाय आरोना लोगोफोर। आं मा जादों मारै भिडिअ' लाबोनांगौ जाखो बेखौनो खोन्थानो सानदों आरोना लोगोफोर नोंसोरनो। नोंथांमोना डिसक्रिपसन बे नोंथांमोना नै देखायनि आरोना प्रफाइलखौ बेनोमोन आरोना बे माबायाव होनाया स्क्रिनाव होनाया आरोना लोगोफोर। उफाय गैया मनेटाइज एप्लाइ खालामबाय मामा रेजेक्टसो जानानै फैबाय। एफा मोजां मोजां भिडिअ' बानायनानैबो जुदि रेजेक्ट जायोब्ला सोर भिडिअ' खालामनो गोसो जानो दे लोगोफोर। माला जाबावगोन माबा पलिसि इसु माबा इसुसो जालायलांबाय। आवगायाव माथो बिदि नङामोन, दा मानो बिदि जाखोथाय। आवगायावबो दंमोन आरोना लोगोफोर, बे हेक जादों, हेक जानानै डिलिट खालामनांगौ जादों आरोना। नोंथांमोना नै स्क्रिनाव देखायना होदों आरोना माबाखौ पेजनि लिंकखौ। नोंथांमोना हायोबा पेजखौबो फल' खालामदो, दानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबा मोजां जायो। माथो खालायबावनो आरो, माबादि खालामबा पलिसि इस्युआ खारो नोंथांमोना सोरबा मिथिनायफ्रा खोन्थाहरनो हागोन। उफाय गैया लोगोफोर, पेज इसु जाबाय जेखिया माथो खालायबावनो। दिनै मिटिं दं आरोना लोगोफोर, बैयाव गोजौआव मानसिफोर थांलाय फैलाय जागासिनो दं। ओइ गेटथिंजाय गोजौआवसो आरोना, आं बेयाव थाङा, जोंना बेयाव खामानि गैया माने। ओइलाय गारि थांदों गंसे, माने मिटिंनि थाखायनो माबा खालामगासिनो दं आरो। मामा फैनो गोनां आरोना, गाबोन हर थाफैगोन बेयाव। लोमजानायाबो हामाखै लोगोफोर। अन्नानै भिडिअ'खौबो सापर्ट खालामना होबा मोजां जायो नोंथांमोना। एफा खस्थ' खालामो नोंसिनि थाखाय। नै आं बिबार बागानावसो दंफैयो। माने आंना डिउटिया गाबोननो लास्ट आरोना बेयाव। गाबोन माने दिनैनो लास्ट, गाबोननिफ्राय आं बेलेगावसो जयेनसो। बेयाव गैला आरो, मोनायावसो थांनांसिगोन आंना डिउटिया। मा खालामबा मोजां जागोन नोंथांमोन? फेसबुक पेजखौ डिलिट खालामनो ना गोदान बानायनो, ना बेखौनो माबा मोनसे खालामनोसो सानबाय आं। दे खोन्थाहरदो लोगोफोर, नोंसिनि सायावसै आरो। नोंसोर माबा मोनसे हायोबा खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव, आं नोंथांमोननो शेयार खालामगोन पेजखौ। अबसे हेकारबो फैयो होननाय खोनादों, खिन्थु आंनाबो खेबसे जाखांबाय बिदिनो। दा मा खालामनाया मोजां जागोनथाय। नै लोगोफोर फुल गार्डेनावसो दं आरोना, गार्डेनावनो डिउटि खालामोन आंना। ओमफ्राय गाबोननिफ्राय आं मोनायावसो लाबाय आरोना डिउटिखौ। माने गोजानद्राय बेयाव फैबाय थानो हाया। न'आवबो थांनाय जासिगोन लोगोफोर साननैसोआवनो। फैसाबा मोनानो बे मासाव, फाग्लासो। दा इलेक्सननि मिटिं माबा माबि जाबाय थासिगोनलाय लोगोफोर, बेनि थाखायनो होथ'लालायनो फाग्लासो। दे अननानै सबबो सापर्ट खालामलायदो। मा खालामनांगौथाय, जागोनासो जालासो मोनबाय आङो। बारा जालाबाथाय फेसबुक पेजखौ डिलिट खालामहरनोसै आङो। बेफोरबायदि फेसबुक पेजखौ सालाया माथोलां, एफा खस्थ' बालनि। एफा मोजां मनेटाइज खालामनाय एप्लाइ खालामलायथारबाय आं, जायासै। खेबसेनो जे माबा
एप्रुभ खालामनानै होखाबानो जायो रिजेक्टसो जानानै फैबाय ना रागा जोंथावो ना माथावो खारहरनोसो गोसो जाबायमोन आं फेसबुक पेजनि मालिकखौ साला थाइसे थाइनै गरसे गरनै खामायनो नागिरनाया आलुसो जाबाय सानदोंमोन आंलाय एप्रुभ जासिगोन होननानै भिडिअखौबो डिलिट खालामजोबलायलायबाय आं माखासे गैया जायासै माबादि भिडिअ नागारनांगौ नोंथांमोना खोन्थालायदो अन्नानै भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर मा खालामनांगौ बुंदो दाननांसिगौ ना मानांसिगौ भिडिअआ एसेनोसै लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थादो आरो भिडिअ लाबावगोन आं जुदि सोरबाफोर खालामनो हायोबा आरोना हरगोन आङो एसेनोसै भिडिअ लोगोफोर थेंक इउ